हादोरसा सोरखारनि बिथोन बायदियै पुलिस खुंथाया जायखिजाया समाज बेरेखा हाबानि हेंथायै गोख्रों राहा लाबोनायजों लोगोसे संदाननाय आरो सेबनाय हाबाखौ मावबोबाय थादों आरो समाज बेरेखा हाबा मावनायनि दायाव दासिम गोबां सुबुङा पुलिसजों हमजाबाय। नाथाय दासिमबो खायसे सुबुङा समाज बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजान जानो रोङाखै एबा पुलिस खुंथायखौ मेगनाव हाद्रि सारना खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनबोदों। बेबायदि समावनो धेमाजि जिल्ला सिंनि सिलाफोथार पुलिस थानानि मोनसे पुलिसनि हानजाया स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै डिब्रुगड़ फारसेनिफ्राय फैबाय थानाय सासे सुबुंखौ बगिबिल दालां फोनांजाबनाय 12 नं माहारियारि राजालामानि कुलाजान तिनिआलियाव सेबनानै सासे सुबुंजों लोगोसे गोबां बिबांनि हेर'इन हमो। मोननाय हेर'इननि बिबाङा 1 किल' 407 ग्राम होनना मिथिहोनायजों लोगोसे बिनि हाथाइनि बेसेना खमैबो 20 लाख रां जागोन होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोयो आरो हमजानाय सुबुंखौ जनाय ओनसोलनि 3 नं मुरगं सेलेकनि 36 बोसोर बैसोनि मफिजुल हक होनना मिथिना मोनो। गुबुन फारसेथिं पुलिसजों हमजानाय मफिजुल हकआ हेर'इनखौ डिमापुरनिफ्राय पासिघाटसिम लाबोदोंमोन होनना सिमान जानायजों लोगोसे बे फालांगिखौ थांनाय दान मोनथामनिफ्राय खालामबोदों होनना बुंना लायो होनना पुलिसनि बिथिंनिफ्राय मिथिहोयो। खबर आছিলে যে ডিব্ৰুগড়ৰ পৰা এজন ড্ৰাগছ সৰবৰাহী তেওঁ জোনাইলৈ লৈ যাব আৰু সেইমতে খবৰ ভিত্তিত আমি এজন সন্দেহজনক কুলাজান তিনিআলিত পালোঁ আৰু তেওঁ আটক কৰি তেওঁৰ বেগটো চোৱা হ'ল। বেগত অজস্ৰ আমি 16টা চাবোন বাকচত হিৰ'ইন আৰু লগত হৰলিক্সৰ 4 বিস্কুটে মেৰাই থোৱা আছিলে চাবোন যিবিলাক ড্ৰাগছখিনি আৰু সেইবিলাক খুলি চোৱাত আমি হিৰ'ইনখিনি পালোঁ আৰু মফিজুল ইছলাম বুলি কৈছে জোনাইৰ। সেইটো আমি ৱেইট কৰিলোঁ গোটেইবিলাক 1 কিলো 400 গ্ৰাম আছে তেওঁৰ যিবিলাক কভাৰৰ সৈতে। মূল্যটো প্ৰায় 20 লাখৰ ওপৰ হ'ব। জোনাই হয় স্যার, দেখা গৈছে যে আজিকালি প্ৰায় নতুন নতুন কৌশলেৰে আজিকালি যে সৰবৰাহ কৰি আছে, এইটো আজি নতুন দেখিছোঁ যে বিস্কুটৰ পেকেট, এইটো ক'ৰ পৰা কেনেকুৱা চ'ৰ্চটো? চ'ৰ্চটোতো আমি খোৱা নাযায়, সেইটো আমাৰ গোপনীয় থাকে। গতিকে তেওঁলোকে যিমানেই কৰক আমি সেইমতে চ'ৰ্চৰ ভিত্তিত আমি খবৰবিলাক পাওঁ আৰু সেইমতে তেওঁলোকক আমি ধৰা মানে কৰায়ত্ব কৰিবলৈ আমি সফল হওঁ। Hello? Doon ko pula sa do, pula sa pula ko.